खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटअप चेनेलाव फिन आं खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आं मaidangshree नार्जारिया रायजो राजाफोर जों गोबां भिडिअ बानायबाय बिएम सेटअप चेनेलाव बिराद भिडिअ आपल'ड खालामबाय जोङो मा टपिकनि सायावहाय जों आपल'ड खालामाखै गोबां टपिकनि सायाव जों आपल'ड खालामबाय रायजो राजाफोर सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरनिबा न'खराव मानसि गोमानाय बिदा होन बिब' होन बिबाजै होन बिमा होन बिफा होन नङा होमबा स' बिराद भिडिअ बानायबाय सोरनिबा न'खराव लोमजानाय साजानायखौ लानानै सोरबा स्पर्ट्सनि सायावनो जोङो मदद खालामनो जों थाङो बिथांमोना जोंखौ लेंहरोब्ला बा जों अराय सम जोङो डनेसननि भिडिअ बानायनो हाया रायजो राजाफोर जुदि गोनांथारै बिराद निडिथार अब्ला जों बिनि सायावहाय जों एनालाइज खालामनानै नोंथांमोननो जों मा एक्सप्लेन खालामनो हागोन बेखौ जों सानो जानला मानलाथ' जोङो डनेसन बानायलाबायनो हाया बिदिब्लाथ' लोमजानाय साजानायाथ' बयनिबो न'खराव थायो नङा होमबा थिग बेबायदिनो आरो सोरनिबा मानसि लायनाय माबा मोनसे जायफोर बिराद माने खस्थ' दङ बिथांमोनखौ जों लायनाय बेबायदि गोबां खामानि मावनाय सोरखौबा मदद खालामनाय सोरनिबा माबा माबि गोबां जों भिडिअ बानायबाय रायजो राजाफोर हिन्जाव खारनायनि मा खारनायनि नङा होमबा थिग बेबायदिनो रायजो राजाफोर बेबायदिया दासिमबो जोबनो थाङाखै मिथिबायना बे गोमानाय जे जाथाय जादों स्ट'रि बेफोरबायदि जोंनि बर' हारिनियावल' जायाखै बा जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो जोबनो थाङाखै आं बिनि सिगाङाव गोबां भिडिअ बानायबाय थिग बेबायदिनो दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं सालबारि गामिनि थुक्राझार पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेसन जाबाय रुनिकाटा निसान नार्जारी ब्रादारनि हिन्जाव माइदांश्री नार्जारिया गोमाना दं थांनाय 20 जानुवारिनिफ्रायनो बिथांमोनहा सासे फिसाज्लाबो दङ बिथांमोनहा हाबा जानाया 6 बोसोर जाबाय रायजो राजाफोर 6 बोसोर जाबाय आरो बिनि गेजेराव दायो माइदांश्री नार्जारिया गोमाना दङ मा जाथाय जादों माबोरै गोमाखो बोरै बबेबा खारदों नामा बेखौबो जेबो मिथिया बिनि हौवाया बाट गोमादों बेखौल' मिथिगौ आरोना थांनाय 20 जानुवारिनिफ्रायनो रायजो राजाफोर मिथिबायना थांनाय 20 जानुवारिनिफ्रायनो आरो बिथांमोना 6 बोसोर जाबाय बिथांमोना रिलेशनशिप हाबा जानानै संसार जानाया नायलाय दा हौवाया मिथिया आरो बिथांमोननि न'खरनि मानसिया मिथिया स' बेनिखायनो नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय सावगारिखौ जुदि नोंथांमोना नुदोंब्ला अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय जोंनि बिएम सेटअप चेनेलनिफ्राय जोंनि थांखिया सोरनिबा न'खराव माबा मोनसे खैफोद जादोंबा बेखौ जों सुफुंना हैनो हानाय बे नङा कि जोङो माबा मोनसे निदि मानसिफोर गोमानाय मानाय बाट आं बेखौ सिगांग्रो बुंग्रोगोन कि जोङो अराय सम डनेसननि भिडिअ जों बानायनो हानाय नङा बेखौ आं सिगांग्रो नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन दाख्लैबावैसो जोङो बे थांनाय मासाव जोङो माने मोननै भिडिअ बानायबाय मोनसे गसाइगावनि आरो मोनसे नैबे खासिकट्रानि आरो गसाइगावनिया आं बेखौ बानायदों मानो होनब्ला बिथांनि न'खरावहाय मार्टियार्स बिथांनि फंबाया सासे एबसुनि सोद्रोमामोन मार्टियार्स बिनि थाखायनो आं बेयाव भिडिअखौ आङो निदि मोननानै इम्परटेन्ट साननानै आं बेखौ मदद खालामबाय रायजो राजाफोर आं बयखौबो मदद खालामगोन बयखौबो एबसुनि नंलाया मानि नंलाया बिदि जालायनो गोनांथि गैया दा सोरबाफोर माबा मोनसे कनफिउस सानलायगोन आं बेयावहाय बेफोरबायदि नङा बाट अराय सम जुदि डनेसननि भिडिअ बानायबाय थायोब्ला नोंथांमोना नायनो मोजां मोनगोन ना मोननाय नङा नोंथांमोनाबो नायनो मोजां मोननाय नङा बिनि थाखायनो आङो सानै हयै मास मोनसे खेबसे नङाबा मास मोनसे गेप खालामनानै नेक्स्ट मासाव जों बेफोरबायदिखौ माने नेक्स्ट दानावहाय जों बेफोरबायदि बानायनायखौ जोङो लागोन बेखौ फारि जों सानदों आरोना बाट बेबो इम्परटेन्ट एनालाइज खालामनानैसो बबे मोनसेया जाथावना आरो बिनि गेजेराव जाला माला जों भिडिअ बानाय हरबानो जों बिथांमोननियावहाय भिडिअ बानायना हरगोन बिदि नङा ना नोंथांनि रां खामायनाया बेलेग ओरैनो फेक नंखायावथ' जों खोख्लैनो होनो हायाना जों गावखौनो गाव बदनाम खालामनो हाया जायनि न'खराव बिराद गोग्लैसोथारनाय हाथारला गावखौनो गाव फोथेनानै लानो गोसो जानाय बैसोरनि थाखायसो जोङो बे भिडिअखौ बानायनो हागोन आरो नोंथांमोना जेसेबांखिनि थाइसेयानो जा थाइनैयानो जा बिथांमोननि न'खराव माने डनेट खालामहरनो हागोन आरो रायजो राजाफोर स' रायजो राजाफोर नोंथांमोना नैबे निसान नार्जारिनि फंबाय नैबे आं स्क्रिनाव होनाय बे फंबायनि जुदि हिन्जावखौ जुदि माइदांश्री नार्जारिखौ जुदि नुदोंब्ला अननानै नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय बिथांमोननि रिलेशनशिपआ हाबा जानाया 6 बोसोर जाबाय रायजो राजाफोर आं फिन खेबसेबा बुंबावनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पोस्ट अफिसखौ होनदों थुक्राझार पुलिस स्टेसनखौ जों रुनिकाटा आरो लोगोसे 1 नं सालबारि स' नोंथांमोना जुदि नुदोंब्ला गाहायाव स्क्रिनाव होनाय नाम्बाराव जाहाथे नोंथांमोना कल खालामो आरो लोगोसे बिथांनि हिन्जावखौ बिथाङा थाबैनो मोनथों बाट बिथाङा खारनाय सारनाय सोरजोंबा खारनाय सारनाय बे बाथ्राखौ जेबो मिथिया आरोना गोमादोंल' जास्ट गोमादों खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर